बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। दिनैहाय मैया बेलासियाव जेनाखि आवगोलनि बारग' आफादगिरि बिद्दा मुसाहारि बिथाङा जोंनि 14 चिरांदर ब्लकनि दैदेनगिरिफोर आरो डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे एलिगेसन लाबोनानै जानाखि बाथ्रा बुंनाय बिनि सायावहाय खेंफोरथि होनो थाखाय दिनैहाय जोंनि प्रेस मिट लानाय जादों। बेयावनो बाहागो लानो हादों जोंनि ब्लकनिनो आफादगिरि मानगोनां बिश्व औवारि बिथां आरो बेयावनो बाहागो लानो हादों जोंनि ओनसोलनि आफादगिरि हिमा बसुमतारी बिथां आरो बेयाव बाहागो लानानै जोंनि लाइमोन गांखं ओनसोलनि आफादगिरि महन्त नार्जारी आरो लोगो आफादगिरि फिन्नाय बसुमतारी बिथां आरो जोंनिनो पेरेन्ट बडिनिनो सासे जेनेरेल सेक्रेटारि मिस्टार निर्मल मुर्मु मानगोनां बिथां आरो बेयाव बाहागो लानानै जोंनि साफ्रोमबो युथनि दैदेनगिरि नोंथांमोन ब्लकनि दैदेनगिरि नोंथांमोन गासिबो बेयाव बाहागो लादों। आङो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनैहाय जोङो जानाखि मैयाहाय बिद्दा मुसाहारि जानाखि एलिगेसन लाबोनाय बिनि सायाव फोरमायनो नागिरदों। बिथाङा मैयाहाय जानाखि जोंनि ब्लकनि दैदेनगिरि आरो डिस्ट्रिक्ट दैदेनगिरिनि सायाव मोनब्रै एलिगेसन लानानै जोंनि सायाव होदों। बेनो जाहैबाय बिथाङा सेथियाव जानाखि गावखौदि थारमाने डिस्ट्रिक्ट कमिटिया डिस्ट्रिक्ट कमिटिनि लोगो आफादगिरि मानगोनां लबेन बसुमतारी बिथां आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि महिदुल इस्लाम बिथांमोना जे गावनि एक्सपेलनि सायावहाय जानाखि खेंफोरथि होनाय बिनि सायाव बिथाङा बुंदों जे आं बेखौ लानानै आं बेखौनो बुंगोन जे बिथाङा गुबुन मोनसे पार्टियाव थांखानानै आरो गुबुन मोनसे पार्टियाव थाखानानै दिनैनि तारिखाव माब्रै इउपिपिएलनि डिसिप्लिन आरो माब्रै इउपिपिएलनि आइडिअलजिखौ बिथाङा माब्रै बुंनो हाखो। बिथाङा सानदों नामा गावनि इउपिपिएलआव दंबाय थाबावो होननानै? नाथाय बिथाङा दे सासे एक्सपेल खालामजानाय आरो बिथाङा सिगांनिफ्रायनो जुदि पार्टिनि बारगा खामानि मावनायनि थाखाय पार्टिनिफ्राय जों बिथांखौ एक्सपेल खालामखानाय जादों। नाथाय बाथ्राया बेसो बिथाङा गावनि सिगाङावहाय रिजाइन होखानायखौ माबोरै एक्सपेल खालामखो होननानै बिथाङा बुंदों। सरि रिजाइनेसन लेटार नंगौना नङा जों डाउटसो दङ। बिथाङा जायखिजाया लेखाखौ लानानै ओरै खालामदों बेनि सायाव जों बिथांनि रिजाइनेसन लेटारखौबो जों क्लियारबो नुनाय जायाखै आरो बिथाङा मा होनो रिजाइनेसन लेटारखौ डिस्ट्रिक्टसिमबो हरनाय जायाखै। बिनि थाखायहाय सिगाङावहाय एक्सपेल खालामनो माखासे एसे समा डिले जाबाय आरो बिनि गेजेराव एजुकेटिभनि गेजेरजों बिथांमोना डिस्ट्रिक्ट कमिटिया एक्सपेलनि जायनाखि थांखि लानायनि गेजेरजों भाइस प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोना एक्सपेल खालामबाय। बिनि सायावहाय इउपिपिएलआ जि आदर्श आरो नितिजों खामानि मावनानै जानाखि पार्टिनि भाइलेन्स खालामग्रा पार्टिनि रुल सिफायनाय हिसाबै जानाखि बिथांखौ एक्सपेल खालामदों बिनि सायाव आं सानो बिथाङा बिनि सायाव जेबो बुंनांगौ मोन्थाय गैया। लोगोसे बिथाङा नैथियाव 2 नाम्बाराव बिथाङा एलिगेसन लाबोदों जे पुराना लिडारफोर आरो पुराना लिडारफोरखौ गोदान लिडारफ्रासो दैदेनगासिनो दं आरो पुराना लिडारफ्रा सिङाव थानाय खामानि मावगासिनो दं। बे जाहैबाय आङो सानो बे पइन्ट्सनि गेजेरावहायनो बिथाङा एखेबारे 100% भुल दङ। बिथाङा बे बेबहारखौ दिनैसिमबो नागाराखै। मानो होननानै बुङोब्ला जोंनि इउपिपिएल पार्टियाव पुराना आरो गोजाम आरो गोदाननि खुनु फारागथि गैया। बाथ्रा बेनोल' जायनो मोजां दैदेनगिरि जायनो समाजखौ मोजां बजबनानै लायो जायनो पार्टिनि आदर्शखौ मोजाङै खामानि मावो बेनो सासे पार्टिनि दैदेनगिरि जायो। बेयाव पुराना गोदान गोजामनि बाथ्रा थालायनांगौ होननानै मालाबाबो जों साना आरो बिदि खालामनायानो आं सानो बिनि जानाखि ब्लकजों आरो पार्टिजों माखासे गाज्रि खालामनाय जोंनि समाजखौ गाज्रि मोनसे थासारि खालामनाया बेनो बिथांनि मोनसे बे आदर्शनि गेजेरजोंनो जादों होननानै आं सानो आरो लोगोसे जाहैबाय बेनि गेजेराव 3 नाम्बाराव बिथाङा जानाखि बिद्दा मुसाहारि बिथाङा जे गावनि दरजायाव सोरखौबा खननै नारहैदों आरो खनसे खिनानै गारबोदों होननानै बुंनाय जे बयबो मिथिगौ दे बिद्दा मुसाहारिया थारमाने सेल्फि मास्टार होननानै जों बयबो मिथिगौ। जुदि बिथांनाव दरजायाव जुदि खननै नारहैदोंब्ला आरो खनसे लामायाव खिनानै फैदोंब्ला जै दिन दरजा नारदों आरो खिनाय नुदों ओइ दिनखालि बिथाङा खिनि खाथियाव गसंनानै बिथाङा सेल्फि लानानै फेसबुकाव हगारगौमोन। आरो बेनि थाखायनो आं सानो बिथाङा टटेलि मिसा खोथा बुंनानै दिनै प्रपागान्डा खालामनो नागारदों आरो बेनिफ्राय बिथाङा जानगारनो थानाया मोजां आरो रायजो राजाखौ बिदिजों मालाबाबो नोङो दैदेनलांनो नाङा आरो समाजा बिदिखौ मोजां मोना। आं बेखिनिखौ बिथांखौ फोरमायदों आरो लोगोसे बिनि सायाव 4 नाम्बार एलिगेसनाव बिथाङा जोंनि समस्थियाव सासे मोजां केन्डिडेटखौ बासिनानैसो जों भट होनांगौ होननानै बे बाथ्राखौ लानानै आं बिथांखौ बुंनो नागिरदों। बिथाङा बुंबोदोंमोन जे थांनाय बाराव जेब्लानाखि नमिनेसननि सिगाङावहाय
केन्डिडेट होनायनि सिगाङावहाय जे जोंनो बे समष्टि हिसाबै सासे लकेलनि केन्डिडेट लकेल मास आरो जोङो मोजां सासे केन्डिडेट नांगौ होननानै आरो बिथाङानो फेरेंगा सारखौ जोंनो नाङा जोंनो लकेलनि केन्डिडेट नांगौ होननानै बिथाङा गावनो गावनि खुगाजोंनो गामि गामि हाबनानै आरो मेल मिटिंफ्राव बुंबोनाय बे बाथ्राया आरो बेखौ लानानै बिथाङा आं सानो दिनैहाय लकेलनि केन्डिडेट आरो मोजां सासे केन्डिडेट नैबेखौ नुनानै नैबेखौ नायनानै दानि बिनि रायलायनाय स्टाइलसो सोलायनो नागिरदों नाथाय मानसिनि जबाना सासे पलिटिकेल लिडारनि बेबहारा बिदि जानो नाङा जोङो जुदि सासे जुदि जोङो लकेलनि केन्डिडेट मोनबायब्ला बिथाङा जों इउपिपिएलनि केन्डिडेट मानगोनां खाम्बा बरियारि सारखौ धन्यबादसो होनांगौमोन इउपिपिएल पार्टिखौ धन्यबादसो होनांगौमोन जे लैहोर खामानि मावलायनानै देरहाहोनायनि लामायाव बिथाङा खामानि मावनांगौमोन नाथाय बिथाङा दिनै मा खालामदों बिपिएफजों थाफानानै बिपिएफ पार्टिजों थाफानानै जानाखि सालानि मास बा बाहेरानि ना बेजों हाग्रामा महिलारि बिथांजों बिपिएफनि केन्डिडेटजों बिथाङा लोगो लाफानानै सिङाव मा रायलायलायदों गावसिनि खोथा बिथाङा दालालि खामानि मावनानैहाय मा खालामदों दिनैनि थारिखआव जोंनि इउपिपिएलनि मानसिफोरखौ गावसोर माबा इन्डिपेन्डेन्टआव दङ जों ओरैबो नङा होननानै बुंफ्लानानै जोंनि मानसिखौ थगायनानै लांनो नागिरदों नाथाय बियो टटेलि फेक बिथाङा 100% दा दिनैसिमाव बियो नांगोलनि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो नैबेखौबो सिन्था खालामनाया मोजां बिथांमोन थांनाय लगे लगेनो दिनैहाय नांगोलनि फुराना पार्टिनि मानसिफ्रा गोसोआव दुखु मोननानै जोंनो बहुत मानसिफ्रा जोंनो मबाइलजों फोरमायहरदों आरो दखान बाजारजों जों रायलायलायदों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा दिनै ओरैबायदि खालामो गावसोर मोनसे जायगायाव बे जानाखि फुराना बिपिएफनि मानसिफोरखौबो गावसोरजों लाफानानै आरो गावसोरजों ज' बेरायफानानै मोनसे गावसोर आलदा टिम देखायनो नागिरो आरो बिथांमोना ओरैबायदि खालामो बे बिपिएफनि अफिसफ्रावबो थाङालासिनो आरो बिथांमोननि टिमा थाङालासिनो मा खालामो बिपिएफनि फुराना मानसिफोरखौसो बिथांमोना गावसोरजों बोजबनानै लाबाय आरो मा खालामबाय बिपिएफफ्रा बेस्राफोर फुराना मानसिफ्रा दिनैसिमावहाय लामा आन्दायनानै दङ आरो जोंनि नुनायसिमाव दिनैनि थारिखआव बिपिएफ अफिसाव बेसेबां मानसि जायो बिपिएफ अफिसाव गारि गंसे गंनै थायो नाथाय दिनै बिथांमोन जानाखि थाग्रा डक्टर सांग्रां ब्रह्मनि न'आव 80 खाननिफ्राय 70-80 खानसिम गारिया बिथांनि दरजा लांगोनायाव थानानै बिथांमोना ज' थानो खामानि मावो नाथाय बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां बिथाङा दिनैनि थारिखआव हाग्रामा महिलारिनि आरो बिपिएफनि जानानै दालालि खामानि मावदों आरो बेखौ जों रायजो राजाफ्रा दिनैनि 14 चिरां दुवारनि रायजो राजाफ्रा खुनु बिथांखौ गनायनानै लाया आरो रायजो राजाफ्रा आवगोलनि रायजो राजा नंला सिगांनि रायजो राजा नंला दिनैनि रायजो राजाया बुजिनो हानाय मोजां साननो हानाय जाबाय दिनैनि जोंनि 14 चिरां दुवार समष्टिनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जायनाखि बे सिगां बिथाङा जेरैबायदि जों रायज्लायबाय थादों जोंनि लकेलनि सासे मोजां केन्डिडेट आरो मोजां सासे दैदेनगिरि नांगौ हिसाबै जोङो लकेलनि दैदेनगिरिजों थागोन आरो खाम्फासारिजोंनो थागोन होननानै रायजो राजाफ्रा दिनैनि थारिखआव जोंनो सापर्ट खालामगासिनो दं दिनैनि थारिखआव बुंनो थाङोब्ला आं बेखौनो बुंगोन बिपिएफआबो हुसियार जानाया मोजां मानो होननानै बुङोब्ला जागायजेननायनिफ्रायनो जायनाखि सांग्रां ब्रह्मआ जानानै जाने गावस्रालायहोनाय लाबोजेनग्राया गुबुना नङा आवगोलनि बारग' जोंनि ब्लकनि आफादगिरि बिद्दा मुसाहारि बिथाङानो आं बेनिखायनो बिपिएफनि फुराना खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचेलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेल्युआ ग्रेजुएट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कोर्स कमप्लीट जाखांनायनि उनाव गभर्नमेंट जब कर्पोरेट जब आरो प्राइवेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कोर्स कमप्लीट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो
जाय जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।